खुलुमबाय UV Bodo official YouTube चेनेलाव नोंथांमोन गासिबो बरायहरनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सासे ठिकादारनिफ्राय 6 लाख रां लुथिनाय जादों। सानावनो सान 7 दुथांफोरा ब्रह्म बसुमतारिया बुंनाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला कार सिङाव गावनि बेगखौ दोनदोंमोन अब्ला बिथाङा गारिखौ सालायलांनो थाखाय स्टार्ट होदोंमोन। उनथिं नायनायाव बिनि फैसा बिलाइफोरा गोलैना दंमोन साननानै बिथाङा ओंखारनानै जेब्ला बे फैसाखौ खननो थांदोंमोन अब्ला बिथाङा गावनि गारिखौ दरजाखौ लक मारिनो नागिरदोंमोन थेवबो लक जायाखै होनना बुंदों। जेब्ला बिथाङा बायजोआव ओंखारबाय अब्ला बिथांनि 6 लाख राङा गैलिया होननानै बुंदों बिथाङा क'क्राझारनि गावनि एकाउन्टनिफ्राय दरनदोंमोन एक्सिस बेंक एकाउन्टनिफ्राय 6 लाख रां दरनदोंमोन आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथाङा गावनि लेबारफोरनो फैसा होनो थाखाय 6 लाख रां दरनदोंमोन होनना बुंदों। बिथाङा दा एफआइआर होनानै दोनबाय। बर'नि फिसा नबजित नार्जारिनो भटिं होनाय साना दिनैनो जोबथा सान। नोंथांमोननि मोनसे मिस कल जाय 9152915246 नाम्बार नोंथांमोननि मोनसे बै मिस कल हरनाय मोनसे मिस कलानो बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ एबा बर' फिसाखौ गोजौआव एबा बर'नि फिसाखौ मुंदांखा खालामनाय बर'नि मुंदांखा जानाय। बेखायनो नोंथांमोना बर'नि फिसा नबजित नार्जारिखौ देरहाहोनो थाखाय नोंथांमोना थाबैनो भट खालाम। दिनै मोनानि 9 बाजिसिम आरो दिनैनो जोबथा सान। 9152915246 नाम्बाराव मिस कल हर एबा जि टिभि एप्सखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना बेवहाय भटिं हरनो हागोन। गोदान लेटेस्ट आपडेट लेटेस्ट निउस मोननो थाखाय UV Bodo official YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय।